Dokhona Gandw hai saderi jomdo Dokhona Gandw hai saderi jomdo To agai mosahaini New Year ni To agai picnic jani दैलां बारियाव दासिमहालागै नैबे ससे क्लिपाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। गोदान बोसोर 2024 मायथाइनि बयनिसिमबो आंनिफ्राय सिगांग्रो गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला फैदो दिनैनि गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों दखना गानदो। बेयो मोनसे गोदान बड' हेपि निउ इयारनि गोदान मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बे भिडिअनि डेसक्रिपसनावबो भिडिअनि लिंकखौ डाइरेक्ट होनानै होगोन। बे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों मिथिंगा आरो माइनाव। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअ को-आर्टिस्ट महरै दङ अनसु, बिकेल, बिजु, फ्ल'रि, अनुपबला। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सुबुंसार बसुमतारी आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मैखोम इस्लारि। लोगोफोर, दासिमहालागै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै एसबि गल्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि। बे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। लोगोफोर, नोंथांमोननो गोदान बोसोर 2024 मायथाइनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोननि बे गोदान बोसोराव बयबो मोजाङैनो दङ। बिदिब्ला लोगोफोर, गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै।